थांबाय नामा नोंसोर? दाखालि बुंहरबाय मबाइलनि जागोन होनो कालेक्सन थाङाखै नोंसोर ज' थांनो होननायखाय थाङाखै नङाबा गैयाबा हाबनो हायो हा गिदिर गिदिर दानो सोंनो हागोन ना? आच्छा खुलुमबाय रायजोफोर जोंनि बे बाथौफुरि हाई सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव 21, 22, 23 जानुवारियाव ब्रह्म धोरोमनि बोसोरसालिया जथुम्मा जागोन 49थि बोसोरसालिया जथुम्मा बेहाय सोर सोर आलासिखौ लेंनाय जागोन जोंनि आरसिनि गाहाय नेहाथारि बिथां डक्टर बाबु बर'आ नोंथांमोननो फोस्रावना होगोन आं सानदों बे धोरोमनि बे फालिथायाव बयबो गाजा गोमजायै नुजाफैगोन आरो जोबोद मोजाङै जागोन होननानै मिजिंथिदों दा आं बिथांनाव सोंगोन सोर सोरखौ हांख्रायनाय जाखो बिथाङा जिरायनानै बुंजागोन खुलुमबाय जोङो फैबाय थानाय 49थि बोसोरसालिया दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंफुंनो लानाय कनफारेन्सआव जोङो आलासि महरै जोङो गाहाय आलासि महरै जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो नायगिरदोंमोन आरो बे बेलायाव बिथाङा जोंनो फैगोन होननानै बिथाङा खोथा होदों दिनै बा गाबोन जों कनसेन्ट मोनगोन आरो जोंनि अपेन सेसनखौ बेखेवनो थाखाय जोंहा बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर' बिथांखौ जोङो खावलायनाय लेखा बिथाङा जोंनो खोथा होबाय बिथाङा अपेन सेसनखौ अपेनिं खालामनानै होगोन आरो बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोङो गोबां आलासि लेंनो हादों बेयाव गिबियाव रुनुस पेगु बिथां ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि बिथांखौ जोङो जोंनि जा बे कनफारेन्सनि सबिनिर बेखौ बेखेवनो थाखाय जों बिथांखौ आलासि महरै लेंदों आरो बिथाङा जोंनो खोथा होबाय बिथाङा फैगोन बिथाङा 22 जानुवारियाव फैगोन बेनिफ्राय अशोक सिंहाल बिथां जोंनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंहाल बिथांखौबो जोङो लेंदों बिथाङा जोंखौ गोबां मोजाङै बुंदों आरो सापर्ट खालामदों बिथाङा आरो इयुनावबो सापर्ट खालामगोन होननानै बुंदों बिथाङा फैनानै जोंखौ मोजां बिथोन होलांनाय जोंनो खोथा होदों बिथांखौ जों 23आव लिंदों आलासि महरै बेजों लोगोसे जोंहा आरो गोबां आलासि दंबावो जेरै मा होनना बुङो जोंनि BKWACनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनेस्वर बसुमतारी बिथांखौबो जोङो आलासि महरै मोननो खावलायदों बिथाङाबो हयथ' फैगोन बिथांनि कनसेन्टखौ जों दाबो मोननो हायाखै आरो अतुल बरा एग्रिकालसार मन्थ्रि बिथांखौबो जों आलासि महरै लेंदों नन्दिता गार्लसा बिथांखौ जोङो एक्जिबिसननि जा लांगोना बे लांगोनाखौ बेखेवनो थाखाय जों लेंदों बेयाव नन्दिता गार्लसा बिथाङा जोंखौ खोथा होबाय बिथाङा फैगोन बेनिफ्राय जोङो बिस्वजित दैमारि जोंनि मानगोनां स्पिकार एसेमब्लिनि बिथांखौ जोङो जोंनि जिथु डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनखौ बेखेवनो थाखाय जों बिथांखौ हांख्रायदों आरो बिथाङा खोथा होखाबाय बिथाङा फैगोन बिनि उनाव आरो इउजि ब्रह्म जों बिथांखौ स्पेसियेल गेस्टआव जोङो लिंहरदों आरो बिथाङाबो खोथा होबाय बिथाङाबो थागोन दा बेबायदिनो जों जा बिथांमोनखौ जोङो आलासि महरै नागिरदों बिथांमोना जोंखौ माने आरो जोंनि जयगालयखौ बेखेवनो थाखाय जोंहा कल्याण आश्रमनिफ्राय अतुल यगखौ जोङो खावलायदों आरो बिथाङाबो थागोन होननानै जोंखौ खोथा होबाय आरो बेबायदिनो जोंहा गुबुन गुबुन आयदा दङ स्टेसन जा रिसिपसन काउन्टार जा डेलिगेट केम्प बेफोरखौ बेखेवनायनि थाखाय जोङो गोबां आलासि जोङो हांख्रायदों आरो रायजोफ्रा नुनो मोनजोबगोन गासैखौबो आरो बयबो आलासिफ्रा जोंखौ गोबां उत्साह होनानै फैनो ओंखारदों बयबो जोंजों थाफागोन होनदों आरो जोंखौ बिराद मोजां मोनदों दा बे बेलायाव जोंहा खामानिया दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय दिनै जोङो
जयगालिखौ जों स्टार्ट खालामगोन आरो पेन्डेलनि खामानिया जोंहा 10 तारिखनिफ्राय स्टार्ट जागोन आरो जोंना एक्जिबिशनबो जागोन 100 स्टलनि एक्जिबिशनाव आं बयबो रायजो राजाफोरखौ बे रादाबनि गेजेरजों खावलायनोबो सानखाबाय जे सोरबाफोर बर' रायजो राजा आइ आफामोना जोंनि एक्जिबिशनाव जुदि स्टल लानो गोसोब्ला बिथांमोना फैनो हागोन जोंहा 100 स्टलनि जों माबा खालामदों जायगा खालामदों अलरेडि जोंहा 55 स्टला बुक जाबाय आरो 45 स्टल दंबावो सोरबाफोर इन्ट्रेस्ट दङबा थाबैनो जोंनि गुवाहाटीनि आरसिनि नेहाथारि आफादगिरि आरो गासैजोंबो सावरायनानै बिथांमोना लानो हागोन बेखिनियानो। आच्चा आं खोनादों आलायारन फिल्मखौ बबेबा सानसेयाव फ्रिहाय रायजोफोरनो देखायगोन बे कालारा फिक्स जाबायना? औ बेखौ जोङो नैथि सानखालि जोङो 21 तारिखनिफ्राय स्टार्ट जानानै नैथि सानखालि 22 तारिखै जोङो डेलिगेट सेसन जोबखांनायनि उनाव मोनसे जोंहा कालचारेल नाइट श' दङ बे कालचारेल नाइट श' स्टार्ट जानायनि उनावनो जों आलायारन जाहाथे बर'नि गिबि सिनेमा बे सिनेमाखौ जों रायजोफोरनो जोङो फ्रि देखायनो सानदों आरो बेयाव आं खावलायदों बयबो जाहाथे 22 तारिखै रायजोफ्रा हरनि 8टानि उनाव बेखौ जों श'खौ जों स्टार्ट खालामगोन। आर्टिस्टफोरनि माबाफोर सानदों नामा सोरबा ग्लेमार आर्टिस्टफोर लाबोनायनि साफा सानैनि मुंखौ बुंनो हायोब्ला रायजोफोरनि थाखाय? ग्लेमार आर्टिस्ट हिसाबैथ' जोङो इन'ग्रेसनाव जोङो नायगिरगोन जायखिजाया जोंनि बर' आर्टिस्ट जायखौ जों मोनो जों नायगिरगोन दिनैसिम नायगिरथ'नाय जायाखै ओमफ्राय जोङो 23आव जोङो माने मेथाइ खनगिरि हिसाबै सासे मोजां गायक जों लाबोनो नाजादों फुकनखौ नायगिरदोंमोन बिथाङा एंगेज जाबाय दा बिशालखौ नायगिरनाय खोथा बुंदों नङाबा निकिता बर' दङ दा बेफोरबायदिनो जोङो सावरायनानै जों खालामगोन खिन्थु दा 23rd जोंहा कालचारेल श' दङ बिराद मोजां कालचारेल श' जागोन आरो बयबो रायजो राजाफ्रा फैनानै नायफैनो हागोन। साबायखर।